लोगोफोर आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे गासैखौबो बरायहरफिननाय जाबाय। भिडिअखौ स्किम खालामालासिनो जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों आगै अरमां। बे मिउजिक भिडिअ फाव खालामनाय नुनो मोनदों गेमस्रि दैमारि, फैला जे बरगयारि, मेन्देला ब्रह्म, रश्मि ब्रह्म बिथांमोनखौ फाव खालामनाय नुनो मोनदों। मेथाइखौ रोजाबदों खोमदोन गयारि, माइनावस्रि बर'। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय AGWI फट'ग्राफि प्रडाक्शन चेनेलाव। बे मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।